बोरमा बेदर संनो नागिरदों आङो बेयाव बेदरखौ लाबाय ओमफ्राय आं बेयाव नै बिसोरखौ होनानै सामब्राम गुफुर बानलु मस्ला बेयावहाय गासैखौबो देफाजोबखाबाय मस्ट इम्परटेन्ट जाब्रां दालचिनि लं पाँचफोरन जिरा गासैखौबो बेयाव देनानै लाखाजोबखाबाय ओमफ्राय बे सामब्राम गोजा ओमफ्राय बे थाव गोथां बेखौ आङो बेयाव बेदराव ज' होनानै लागायनोसै बिदि लागायग्रोबा गोथावसिन जायो बोरमा बेदरा आरो बारा मोनामाबो खौ आङो लागायबाय नै बिदि लागायग्रोबा गोथावसिन जायो बोरमा बेदरा मोजाङै लागायनांगौ बेयाव बानलुखौ होथ'नाङा बानलु होबाथ' आखाइया आलौगोन ना बेखायनो बेखौनो मोजां लागायग्रोनानै जेब्ला लागायनाया मोजां जायो अब्लाहाय बानलुखौ होनानै सामसजों ओरैनो लागायलाबायदो आरो होनबानो जाबाय बेयावहाय बिदि होदो दा थाव गोथां होनोसै आङो थाव गोथांखौ होबाय ओमफ्राय मोजां लागायबाय आङो लागायनोसै बोरमा बेदरखौ बिदि लागायबा एसे मोनामनाया खायफा खायफाथ' मोनामजानो हायाना एसे खम जायो आरो गोथावसिनबो जायो बिदि लागायखानाया लागायबाय आङो नै मोजांनो बयबोथ' संनो रोंजोबखायो थेवबाबो गावबागाव संनाया बयनाबो आलदा आलदा ना बयनाबो आलदा आलदा रोखोमनि सङो रावबोथ' एखे संखाया थेवबाबो नायलांदो नोंथांमोनहा अननानै आंनि भिडिअखौ जोबजासिम दा आंना लागायनाया जाबाय बिनि उनावहाय आङो नै बानलुखौ होनोसै बानलु होनाय लोगो लोगो आं बेखौ आखाइजों दांला आं बेखौ सामसजोंसो लागायसै नङाबा आखाइया आलौगोन ना मोजाङै लागायखाबाय आङो बिदि जाबाय बोरमा बेदरा दानिया संदिनि बोरमा बेदरखौ संनोसै थाव होबाय आङो नै सारायया दुंबाय नालाय आंना आं बेयावहाय थावखौ बारा बुरजा होला दहायो होखादों नालाय लागायनायावनो एसे ओंखायनो एसे नांगौखिनिखौ होबाय आरो बेदराबो एसे बुरजाबो नालाय बेदरा एसे ओंखायनो बेसेबां होबाय आङो दा होनोसै आङो पियासखौबो बेयावनो लागायखाबाय नालाय एसे दा एसे बेयाव होनोसै ओमफ्राय दहायनि जिरा मस्ला बिदिनो देनायखौबो होखानोसै आङो मोदोमनायनि ओमफ्राय सामब्राम गुफुरखौबो एसे होबावनोसै ओमफ्रायहाय आङो संख्रि हालदै बेफोरखौ एसे होबावनोसै होजोबनोसै ओमफ्राय बानलु देनाय एसे आग्लायनायखौबो होबावनोसै आङो ओमफ्रायहाय बिदि जाबाय एसे सामब्रामा खामबाथाय बेदरखौ हरनोसै आंना जाबाय आं दा बेदरखौ हरनोसै बेदरखौ होबा मोजां एरनोसै
जाबाय खोबहाब एसे एवनांगौ ओमफ्राय बेनि उनावसो दै होनांगौ लोगोफोर आंना बोरमा बेदरा बिदि जाबाय खोबहाब एरनांगौ आं खननैसो एरखांखाबाय दा एरबावबाय आङो आरो एरबावनांगोन बै गावनि दै ओंखारनायखौ रानहोजोबनांगौ होमबासो बे दैया रानजोबबासो दै होदो आरो गावनि दैया रानजोबबासो बिदि जाबाय आंना बोरमा बेदरा आरो खनसेबाव खोबबावनोसै आंना दा बोरमा बेदरा बिदि जाबाय एबाराव दै होजासिगोन गावनि दैया रानजोबबाय नै दै होनोसै एबारावहाय आङो दै होनोसै बेसेबां दै होबाय दानिया आं बेखौ खोबहाबनानै दोननोसै आंना ओंख्रिया गोदौगासिनो बिदि जाबाय दै होखांनायनि उनाव बिदि जाबाय आरो दसेनि उनावनो मोनसिगोन दानिया मोनसिगोन ओंख्रिया मोननायनि एसे सिगाङावनो आङो सामब्राम गुफुरजों ओमफ्राय सामब्राम गोजाजों देनायखौ होबाय ओमफ्राय सामब्राम गुफुरखौबो एसे होबावबाय मोदोमनायनि बेनि उनाव दसे थानानैनो दुन्दिया होनोसै आरो ओंख्रिया मोनबायानोसै बिदि जाबाय लोगोफोर ओंख्रिया बिराद गोथाव जासिगोन बायदि मोनबाय आंना ओंख्रिया मोनसिगोन आङो दुन्दिया होनोसै दुन्दिया होखांनानै दसे खोबनानै दोनबानो आंना ओंख्रिया मोनसिगोन दुन्दिया सामब्राम बिलाइ होबाय एसे रोसि दोनगोन आङो बांद्राय रानथाबद्रायबाथ' टेस्ट मोननाय नङा टेस्ट फैनाय नङा बेयाव ओंखायनो एसे रोसि दोनगोन दसे दोनबावबानो ओंख्रिया जाबाय आंना दानिया ओंख्रिया मोनबाय बेसेबां दोनबाय आङो रोसिखौ बांद्राय रानथाबद्रायबा थावनाय मोनाना टेस्ट फैनाय नङा ओंखायनो बेसेबां दोनबाय आरो रोसिखौ मोनबाय